खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय हिन्जावसाखौ ब्लेकमेल खालामनानै 95,000 रां लादों सानै सेंग्राया। अबियापुरियाव सानै सेंग्रानि मुगैथाव खामानि। सासे हिन्जावसाखौ ब्लेकमेल खालामनानै बिनिफ्राय बख'यो 95,000 रां। रिदिप तालुकदार आरो आसारुल मुंनि सानै सेंग्राया खालामो बे जाथायखौ। सानैबो लोगोआ गोबाव समनिफ्रायनो हिन्जावसानि माखासे गाज्रि फट' आरो भिडिअ लानानै सिगिना बे रांखौ लादोंमोन। नाथाय जोबथायाव हिन्जावसानि नखरा पुलिसनि खाथियाव थाङो। पुलिस थानायाव केस होनायाव पुलिसा सेंग्रा सानैखौ गावनि आखायाव लायो। नाथाय पुलिस थानायाव खालि सावरायलायनानैनो फोजोबो जाथायखौ। मोन्नैबो हानजा आरो पुलिसनि गेजेराव इसिङारि गोरोबलायनाय जानानै केसखौ बोखारनानै लायो। नैथियाव दङ BPFनि सोद्रोमाफोरा ABSUनि मावखुलिखौ गाग्लोबदों। BTC बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो BPF आरो UPPL दोलोनि गेजेराव दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो मैया बरमा दखरा ABSUनि मावखुलियाव सानै UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा हाबफैनायखौ लानानै BPFनि माखासे सोद्रोमाफोरा गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव मावखुलियाव थानाय गोबां चेयारफोरखौ सिफायलाङो। मैया सानजौफुनि 2 रिंगासो समाव UPPL दोलोनि सानै दैदेनगिरिया बरमा दखरा ABSU अफिसाव हाबफैयो। बे समावनो ABSU अफिसनि सिमनासेयाव नांजाबफानानै थानाय BPF दोलोनि मावखुलिनिफ्राय सानैसो BPFनि सोद्रोमाफोरा फैनानै ABSUनि मावखुलियाव मानो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा हाबनो मोननांगौ होननानै सोंथि खालामो। बे खोथाखौ लानानैनो मोन्नैबो हानजानि गेजेराव दान्थे बिदान्थे जायो। बेबादि समावनो BPFनि माखासे सोद्रोमाफोरा ABSUनि मावखुलियाव हाबनानै गाग्लोबो आरो माखासे चेयारफोरखौ बुफायजोबो। थामथियाव दङ बिजनी फरायसालिमानि बिबुंगोरा इन्द्रजित ब्रह्मआ PhD उथ्रिसार जानो हाबाय। बिजनी फरायसालिमानि बिबुंगोरा इन्द्रजित ब्रह्मआ डक्टर अफ फिल'सफिखौ उथ्रिसार जानो हानाया बर' हारिनि मानदान्दाखौ बांहोनायजों लोगोसे बिजनी ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। चिरां जिल्लानि बिजनी बरगाव गामिनि बिफा रुंसारि उमेश चन्द्र ब्रह्म आरो बिमा हाफां ब्रह्मनि फिसाज्ला इन्द्रजित ब्रह्मआ दासान्दि बिजनी फरायसालिमायाव बर' बिफानाव बिबुंगोरानि हाबा मावगासिनो दं। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टर फुकन चन्द्र बसुमतारीनि सुपारभाइजनाव ट्रान्सिशन अफ बड' ससाइटि रिफ्लेक्टेड इन बड'नि सायाव नायबिजिरनायाव डक्टरेट बिबुंखौ मोननो हायो। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार टाउननि नांजाबफानाय हल्टुगावनि गौरां दैमानि दालाङाव बाइक जाब्रबथायजों सासे सुबुङा रुंसारि जायो। बे रुंसारि जानाय सुबुंखौ आमगुरि दमरुगुरिनि 24 बोसोर बैसोनि बिश्वादेब मोसाहारि होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ नुनाय जायगानि मानसिफ्रा फोरमायनाय बादिब्ला हल्टुगावनि गौरां दैमा दालांनि सोनाब रुबैयाव बायफ्लंनानै गोथै हाखर जानानै थानायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों। मानोना बाइकनि सिगां साखाया दालांनि खर'आव थानाय गोथै हाखराव हाबब्रनानै बाइकखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव दालांनि रेलिंआव सौग्रावहैयो। सौग्रावहैनायनि जाहोनाव बिश्वादेब मोसाहारिनि खर'आ गाज्रियै जोखोम जायो आरो जायगायावनो जिउ गोमायो। बाथियाव दङ रंगिना बरगयारिया बुंदों ABSUनि मावखुलिखौ UPPLनि मावखुलि खालामनाय नुदोंब्ला मावखुलियाव हाबना नायफैथों। चन्दन ब्रह्मआ ABSUनि मावखुलिखौ UPPLनि मावखुलि खालामनाय नुदोंब्ला मावखुलियाव हाबना नायफैथों। ABSUनि मावखुलियाव मानि सायाव सावरायनाय जायो आरो मानि लेखा बिलाइ थायो। लोगोसे BPFनि एक्टिं नेहाथारि प्रबिन बर'आ ABSUखौ थैना थांनाय नुबायबा आरो बेखौ थैना थांनायनिफ्राय बासायनो थाखाय सोमावसारनाय ओंखारदोंबा आं बरायो होनना रंगिना बरगयारि बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायना होयो। बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मथाथुलि गुदि फरायसालिनि लांगोनायाव BTR गोरोबथानि सायाव गुवारै फोरमायनाय हाबाफारि जानानै थाङो। तुनु चन्द्र बर'नि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रंगिना बरगयारिया। दथियाव दङ दिनै 1 नबेम्बरनिफ्राय सोलायगोन LPG बुकिंनिफ्राय जागायना बेंकिंनि नेम। दिनै 1 नबेम्बरनिफ्राय LPG बुकिं आरो डेलिभारिजों लोगोसे गोबां नेम सोलायगोन। इन्डियान गेसनि बायगिरिफ्रा बुकिंनि थाखाय गोदान नाम्बार बाहायनो नांगोन। दानिफ्राय LPG सिलिन्डार बुक खालामनो 771855555 नाम्बाराव कल एबा मेसेज खालामनो नांगोन। दिनै 1 नबेम्बरनिफ्राय LPG गेस सिलिन्डारनि हम डेलिभारि खान्थियाबो सोलायगोन। गेस बुकिंनि उनाव बायगिरिनि मबाइलाव मोनसे OTP नाम्बार होनाय जागोन। जेब्ला बेन्डरा डेलिभारिनि थाखाय न'आव फैगोन अब्ला बेजों OTP नाम्बारखौ शेयार खालामनो नांगोन। बेनि उनावसो बायगिरिया सिलिन्डारखौ मोनगोन। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय LPG गेसनि गोदान बेसेन बाहायजागोन। अक्ट'बर दानाव LPG गेस सिलिन्डार बेसेनाव जेबो रोखोमनि सोलायनाय जायाखैमोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।